खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां गासै ट्राइबेल आरो बर' हारिनि हानि जेंनाखौ लानानै मावबोदों आरो मावलांगोन जों आयेनजों नाङो रायजो राजाखौ जेंना होनानै नङा गासै ट्राइबेल आरो बर' हारिनि हानि जेंनाखौ लानानै मावबोदों आरो मावलांगोन जों आयेनजों नाङो रायजो राजाखौ जेंना होनानै नङा दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि नब्लाङाव इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसामनि आफादगिरि मार्कुस बसुमतारी बिथाङा खौरां मेल लिंथुमदों आरो UTOA नि बिथांखिफोर आरो फैबाय थानाय समाव गासै ट्राइबेल आरो बर' हारिनि थाखाय मा मावलांनो आखायाव लादों आरो मा मावबोखो बिनि सायाव खेंफोरथि होयो आरो UTOA आ जेबो राजखान्थि हानजाजों लोब्बा गैया नाथाय रायजोनि जानानै आयेनजों मावलांगोन होननानै फोरमायदों खुलुमबाय आं मार्कुस बसुमतारी प्रेसिडेन्ट इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम जोंनि बे इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशन आसामा मोनसे प्लेन्स आरो हिल्सनि कमन प्लेटफर्म बेवहाय जोंनि हिसाबाव दा जों 35टा जाति दङ जोंजों आरो बेखौ जों बे संगठनखौ जोङो थांनाय 2014 सनावहाय बेखौ दादोंमोन बिनि दानायनि मेन उद्देश्य खारनानो जाहैदों जोङो माने जयैहाय जोंनि जेसेबांनाखि ट्राइबेलफोरनि इसु दं बेवहाय जों जयै गसंथानानैहाय सोमावसारलांनो आरो नाथाय सोमावसारनाया ओरैबायदि जोंनि जेनाखि थांखि संगठननि जेनाखि एम बे जाहैबाय जोङो आयेनजोंहाय नांनो बे संगठनखौ दानाय जादों आरो जोङो हानि थामोनथा आरो बे टेलेन्ट जबनि बेलायावहाय गोबां जोंनि बिटिआरजों लोगोसे गुवाहाटि नौसारायावबो पार्टिसन अफ गुवाहाटि सिलेक्ट खालामनायखौ नुनो मोनदों दाबो जोंनि गेजेराव बर' आरो ट्राइबेल हारिया हानि थामोनथाखौ मोनजोबाखै नोंथाङा बिनि सायाव मा मावदों दा बिनि थाखायनो जोङो जोंनि संगठनखौ दाखांनायनि लोगो लोगो 15 सनावनो जोङो गुवाहाटि हाइकर्टआव थांनानै केस हैदों PIL मोनसे खालामदों बेयो नोंथांमोना इन्टारनेटआवबो नुगोन बे केस नाम्बार 78 PIL होननाय बे नेटआवबो दंजोबो आरो बेवहाय आंनि नामा बा माने जोंनि संगठनाव हैदों नाथाय जोंनि संगठना रेजिस्टार्ड नङैखाय आंनि नामावहाय केसखौ जों होनाय जादों ओमफ्राय बे 10 नम्बर सिरियाल 10 नम्बरावसो आंनि नामा दं खारन 2012 सनावनो प्रदुत कुमार बराया बे केसखौहाय होदोंमोन नाथाय बे होनाय समावहाय खालि आसामावहाय 6टा डिस्ट्रिक्टल' बे कभार खालामदोंमोन आरो जोंनि BTC आरो माखासे बेबायदिनो गुबुन गुबुन बेल्ट ब्लकआ थालांदोंमोन नाथाय जोङो जेनाखि इन्टारलकेटरि सिस्टेमजोंहाय बे केसाव हाबफायो अब्लानाखि आसामाव 6टानि जायगायाव 16टा डिस्ट्रिक्ट जादों आरो जोङो बेयाव जिरायनानै थायाखै जोङो बेवहाय एकदम मावबाय थादों माबा माबि डकुमेन्ट्सफोर RTI होनानै जों बख'नानै बेफोरखौ कर्टआव साबमिट होदों ओमफ्राय लास्टआवहाय जोङो 2019 सननि 9 डिसेम्बरावहाय मोनसे इन्ट्रिम अर्डारखौहाय जों मोनदोंमोन आरो जों बे इन्ट्रिम अर्डाराव जोबोद आसामोन नाथाय आसाम गभर्नमेन्टआ आसाम सरकारा दिनैसिम जेबो इनिसियेटिभ लायाखै आरो जेबो स्टेपखौ लानायखौ जों नुवाखै बेनिखायनो जों आसा खालामो नोंथांमोननि दारै दिनैनि प्रेस मिटनि दारै जेन सरकारा जोंनि जेनाखि रिकुवेस्ट जेनाखि खावलायनाय बेखौ खोनासङो आरो थाबैनो बे 47 बेल्ट ब्लकआव थानाय इलिगेल इनक्रचारफोरखौ इभिक्सन खालामो फैबाय थानाय समावहाय नोंथाङा राजनैतिक हान्जाजों लोब्बा लानानै जोङो खुनु राजनैतिक हान्जाजों लोब्बा गैया जोङोथ' हागौमानिखौ जोङो आयेनजोंहाय नाजादोंमोन बर' सुरक्षा समिति आरो राभा सुरक्षा समिति बिसोरखौ जोङो गुवाहाटियाव PIL होदोंमन ओमफ्राय जों PIL होनाय समाव बर' सुरक्षा समितिया माने बन्द खालामथ'नानै बिसोरो हनमिलित संग्राम समिति होननानै बानायदोंमोन आरो ओमफ्राय बिनि उनाव बे राभा सुरक्षा समितिया बिसोर कमप्लिटलि बे समनिफ्राय बन्द खालामबाय नाथाय दा जोबोद दुखुनि बाथ्रा दाबो माने बर' सुरक्षा समितिया बिसोर आरो जाखांफिनगासिनो दं आरो बिसोरो एक्टिभिटिसखौ जों माखासे नुनो मोनदों नोंथांनि दारैहाय हारि आरो ट्राइबेल हारिनि थाखाय माबायदि गुरुत्वपूर्ण मोनसे आयदा मावजाखो आयदायावहाय जोंना गोबां दङ दा बिनि गेजेराव आं सिगाङावनो बुंखाबाय बे हानि मोनसे बेनिफ्राय देरसिन बियो जोंनि थाखाय साननायाव ओमफ्राय लोगोसे जोङो बर' हारिनि एगेन्स्टआवहाय बे रमिला थापार होननाया बियो बिथाङा प्रफेसार हिस्ट्रियान दिल्ली इउनिभार्सिटिनि बिथाङा बे एन्सेन्ट इन्डियान हिस्ट्रि होननाय लेखाखौ लिरदोंमोन बेवहाय माने बे नर्थ इस्टआव थानाय जेसेबांनाखि
उग्रपन्थी संगठन दं बिसोरखौ बियो मेनसन खालामदों नाथाय बियो आल्फा नक्सालाइट बिदिखौ बुंनायजों लोगोसे दा बड'स होफादों दा बे बड'स होननायावहाय ओरैबायदि बुजायदों बर'आ जाथि नङा माने मोनसे उग्रपन्थी संगठन होननानै दा बेखौ जोङो नुनायखाय जोङो बेखौ मिथिनो मोननायावहाय बे लेखाखौ नुनायावहाय जोङो बेखौ डाइरेक्ट क'क्राझार पुलिस स्टेसनावहाय एट्रसिटिस एक्टनि आन्दारावहाय मोनसे केस फाइल खालामदोंमोन ओमफ्राय आरो बे केस फाइल खालामनायाव बिथाङा जोंखौ एप'लजाइज लाहरनानैहाय आरो बियो बुंदों आंहा भुल जादों ओमफ्राय बियो माने बे नेक्स्ट एडिशनावहाय बेखौ दाननानै माने बेवहाय संगठननि नामखौहाय सोदों आरो दा जोङो बेफोरबायदि माखासे खामानिखौ मावदों नाथाय समनि अभाबाव मालाबा मोजाङै आरो जोङो बेखौ बुंबावगोन नोंथांमोना ओरैनो जांख्रिखांनायजों लोगोसे धर्ना हाबाफारि लानायजों लोगोसे दाबियो ना नोंथांमोना सान्थिभाबै जोङो टारगेटआ 1 नम्बरा जोंहा बेनो जोङो आयेनजों नांनो खिन्थु जोंहा प्रभिजनबो दं जोंनि संगठननि कनस्टिटिउसनाव लिरनाय दङ दरखार जायोबा जोङो धर्नाबो होगोन आरो साइलेन्ट प्रटेस्ट बिदि जोङो हाबाफारिखौ जोङो फिउचारावहाय नांगौ समावहाय जोङो लागोन बेबायदि हाबाफारिखौ